জলদি ইমপ্ৰুভ কৰিলে ভাল হয় মানে আমাৰ প্ৰব্লেম হৈ আছে না ভিডিঅ' কৰি আছে নেকি? এইটোতো এনেই ব্লগ ভিডিঅ' বনাই না মানে ভিডিঅ' কৰি আছে? এইটো ভিডিঅ' ব্লগ ভিডিঅ'টো এনেই ভিডিঅ' কৰি আছে ব্লগ ভিডিঅ' এইটো ব্লগ ভিডিঅ' ভিডিঅ'টো চিনাই আছেতো মই এইটো हेल' गाइस वेलकाम बैक टू माय चैनल आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ दा दिनै भिडिअ जाहैबाय जों जिअ अफिसाव थांनो नागिरदों दा जोंनि जायगायाव जिअआ ओरैबायदि गाज्रि माने भिडिअ आपल'डखौथ' गोजानाव दोनदो जों वाट्सएप मेसेजखौनो सार्टिं खालामनो हाया बेबायदि प्रब्लेम जायो स' जों दिनै अफिसाव थांगोन अफिसाव थांनानै कमप्लेन होगोन दा माबायदि कमप्लेन होयो नोंथांमोनाबो नायलांबाय था आरो प्रसेसखौ खोन्थागोन दा लास्टआव जेला जाखाङो जोंनि खामानिया अब्ला ओरैबायदि गाज्रि जे भिडिअ आपल'डखौथ' गोजानाव दोनखादो वाट्सएप मेसेजखौनो सार्ट खालामनो हाया स' जों दा बेखौनो बे प्रब्लेमखौनो सल्भ खालामनो थांनो नागिरदों अब्ला नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जागायदिनि लेट्स गो गारिखौ ओरै पार्क खालामदो लेफ्ट साइड फैबाय नुगासिनो दङ बेखौनो ट्राइ खालामनो नागिरदों माबायदि जायो नायलांबाय थाब्ला माबाथ'आ माने नेटै नाङाबाय वाइसनि दा जोबोद बर जाबाय दाबो फैया मेनेजारखौ नेदों दा मेनेजार फैबा रायज्लायनो थिनदों दा बेखौ रायज्लायनो दाबो फैया जोबोद बर जाबाय তাত টাৱাৰ নাই টাৱাৰটো নাই টাৱাৰ নাই বেছি দূৰ নহয় কিবা ওৱাবাৰী আছে না ওৱাবাৰী ওচৰতে হয় ভিলেজটো লিখি যাম কণ্টেক্ট কৰিব দৰকাৰ হ'লে নম্বৰ আছেতো টাৱাৰটো মানে ইমান কিবা হৈছে মানে ইমান বেয়া অৱস্থা মানে চাবলৈ নোৱাৰে ৰিমাৰ্কছত কিবা আছে যদি লিখি যাম নেটৱৰ্ক প্ৰব্লেম লিখি দিব কি আছিলে বাৰু মহিলাৰ লগত আহিছে কেতিয়াবা মানে নেটৱৰ্কটো ইমান বেয়া অৱস্থা হৈ গৈছে মানে হোৱাটছএপ চাবই নোৱাৰে মানে বহুত প্ৰব্লেম হৈ গ'ল ইমান প্ৰব্লেম হ'লেতো কেনেকুৱা হয় জলদি ইমপ্ৰুভ কৰিলে ভাল হয় মানে আমাৰ প্ৰব্লেম হৈ আছে না ভিডিঅ' কৰি আছে নেকি? এইটোতো এনেই ব্লগ ভিডিঅ' বনাই না মানে ভিডিঅ' কৰি আছে? এইটো ভিডিঅ' ব্লগ ভিডিঅ'টো এনেই ভিডিঅ' কৰি আছে ব্লগ ভিডিঅ' এইটো ব্লগ ভিডিঅ' ভিডিঅ'টো চিনাই আছেতো মই এইটো নহয় সেইটো কাৰণে কিবা হয় আমাৰতো প্ৰব্লেম মানে মই ভিডিঅ' চিডিঅ' কৰা নাই এইটো মানে আপলোড কৰিবলৈ কিবা কৰিবলৈ বহুত প্ৰব্লেম হয় নাছিল আপলোডটোতো দূৰৰ কথাই মানে এই হোৱাটছএপ মেছেজে যদি নাযায় আৰু আপলোডটো দূৰৰ কথা মানে সেইটো মানে হেল্ল' ছাৰ এই আমাৰ এই কিবা গাঁৱত মানে টাৱাৰটো মানে ইমান কিবা হৈছেতো প্ৰব্লেম হৈ গৈছে মানে নেটটো মানে চাবই নোৱাৰে আমাৰতো এই কিবা ক'ক্ৰাঝাৰ ফুৰিবাৰী আছে না সিহঁতে ওৱাবাৰীৰ ওচৰতে ওৱাবাৰীৰ ওচৰতে হ'ব না এতিয়া থেংক ইউ দাদা
गाइस नै दा खामानियाथ' जोब्बाय आं जाहोनांगौ होनबाय दा एसे टाइम लागोन बुंदों थ' दा जों फैबाय थ' फैबाय थानांगौ बिदिनो ना गाइस नै जों दा खामानिखौ मावखांनानै टाइम पास सेन्देल नायफैबाय नै जेनेबा सेन्देल बायनो नागिरदों बे नागिरदों मासि हिप हप शप ना आयौ गिदिरा फाग्लासो जागोन 이렇게 많아요. खेरासो गारफिन लुगैबाय खेरा औ खेरा सिखाव खावनो जारलालै गारफिन नामाथाय गानदो 서울에 동카이. गाज्रिलै सनाय गाइस जोबोर मोजां मोजां जुथा दङ बायदियाव बायफैनो हागोन बिराद समायना समायना नै हिप हप कालेक्सन नै मा मा नांगौ मोनजोबगोन टफि शु बेल गासिबो मोनजोबगोन नै गैया लानाय जायाखिसै साइजखौ मिलायनाय मोनाखिसै दा आलदायाव नायसै साइजखौ आलदायाव नायसै नै मोनसे दखानाव हाबफैदों दा बाहाय नायनो नागिरदों साइज मिलायनाय दंना गैया बै मोनसे दखानावथ' नायबाय बेयावथ' गैया दाखौ नायसै मिलायनाय मोना मोना 땀이 노래 신었구나. 오늘 새를 구하서만 그래도 나이가 쓰는 거 좋다 मोजां मोजां जुथाफोर दं गाइस जाय जायफ्रा क'क्राझाराव थानाय बेफोर लांफैनो हागोन बेफोर मोजां मोजां कालेक्सन दं नोंहा मा नायलायखो 네, 벨라이다. नोंखौ सोर जायो दा हरसिगोनलै 라이프 나와. लाइन नङा इउटुबनि थाखाय सोलिगासिनो दङ 네. 라이프 그냥 이렇게 보이냐? लाइन नङा जायो जायोरा बेना मिलायो मिलायदो मोजां मोजां जुथा दंलै लोगोफोर लांफैनो हागोन दा सोलिनाय गुफुरा मोजां लाबाय गाइसनि बेखौनो फार्स्ट अब्ला गाइस दा खामानिखौ मावनानै फैबायानो दाथ' बिदिनो होनदों दा जासिगोन खामानिया दा खोथाया जाहैबाय दा नोंथांमोननियावबो जेनेबा सोरबा गामि गोथौआव बिदि प्रब्लेमफोर जादोंबा जेनेबा नेटवर्कनि प्रब्लेम जादोंबा दा फार्स्ट अफ अल नोंथांमोना बे अफिसाव फैनानै कमप्लेन हो नोंनि बे रेजिस्टारावहाय नोंनि नाम आरो नोंनि गामिनि डिटेल्स बेखौ होनानै गारबो दा बिसोर बे डिटेल्सखौहाय खेबनानै हजों गावसिनियाव हरो दा बिनिफ्राय माखासे सल्भ जानायनि चान्स दं आरो दा ओमफ्राय बुंदों आंथ' फन रायज्लायहरदों बेयाव दा बिसोर बुंनाय बायदिब्ला बिदिनो गावसोर इसिबां हायो इसिबां गोजौआवहाय फाथायहरगोन माने प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजागोन दा टावारनि खोथा रायज्लायदों दा टावारनि थाखाय जायगाबो नांगौ जायो दा नायनोसै बेसेबां आवगायो दा जों थांनायनि माने जा कमप्लेन थांदोंमोन दा बे जाफुंबाय आरो दा नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननि एरियायाव टावारनि जोबोद प्रब्लेम जाथारदोंबा फार्स्ट अफ अल अफिसाव भिजिट खालामनानै रायज्लायहै अब्लानो सल्भ जानायनि चान्स दं आरो दा बेनोसै दिनै भिडिअआ बेनो दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एबा साबस्क्राइब खालामदो अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन